सासे सेंग्राया 25 बोसोराथ' बादानो हो 20 बा 22 बोसोरनि गेजेरावनो माबा मोनसे खामानि एबा साख्रि मावनानै देखायनो हायाब्ला बयबो बुंसै मानसिफ्रा बेकार सेंग्रा। बिमा बिफानि खामायनायखौ उदाङै जागासिनो दङ। आरो मालाबा सेंग्राया गोसो गाज्रि जानानै गाबोब्ला बुंसै दागाब सेंग्रा मानसिया गाबनो हामा, मानोबा मोजां नुआ। आरो रागा जायोब्ला बुङो रागा खरा मेलेम गैयै। आरो मानियाब्ला बुङो लाजिनो रोङै गियान गैयै सैमा बुरबक जाम्बा जाम्था बायदि बायदि रावजों बुंसै। थेवबो एसे सानलाय, बिसोरबो मानसि नों बायदि, बिसोरबो फिलिंस दं, बिसोरहाबो साननो हानाय गोहो दं। सासे मानसिनि थाखाय गासैखौबो बदनाम दाखालाम, गासैखौबो समानै रेसपेक्ट खालाम, गासैखौबो समानै रेसपेक्ट हो।